माबाखौ एसे खरा दामनाया स्ल'द्राय जाबाय बाखियाब्ला दामनाया स्ल'द्राय जाबाय एसे स्ल'द्रायदों माबाया गोबाव गोम गोमा गोम गोम लागायथारलै लागाय लाइक होना गालां रायजोफोर लाइक होना गालां अननानै लाइक होनांलाय सोर सोर नायदों अननानै लाइक होलांलाय लाइक होनांलाय अननानै लाइक होनलाय रायजोफोर लाइक जोंनि गामि खाफुरमारि गामियाव खेराइ फोरबो खुङो दायो जागासिनो दङ डिस्ट्रिक्टआ जोंनिया क'क्राझार जोंनि गामि खाफुरमारियाव जादों दा ओमफ्राय जोंना दख'राया माइनाव दख'रानि बिल्डिं सिङाव थानाय खाफुरमारि गामियाव जादों आरो ओमफ्राय लाइक होना गालां लाइक होनांगौ अननानै सुनाया मिलायाखैदां थाबथाबाय
Đâu không à? Nó lại gặp chung được nhá. Nó cái này thích thì bây giờ. Tao cứ phải cho chúng thật.
दा नेट कुवालिटिया मोजां जायाखैबा दानसै आङो माला रावलाय मोजां जायाखै दा साबसिनै दं नेट कुवालिटिया मोजां जायाखैबा दानसैसै आङो नेट कुवालिटिया मोजां जायाखैबा दानसैलै फारि औ बायदि जाना फोर बिजों ना मबाइला जागोन नेट फिगारनो गैला दा ओमफ्राय आंना बे गथ'फोर गाननाय जोब्बाय नायाखैना प्रफेसर गामि खाखरमारि गामियाव खेराइ जादों खेराइ बे जागासिनो दङ थुंग्रि गाखोबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थांनाय खाखरमारि गामियाव जादों जोंनि गामि आरो ओमफ्राय दख'रिया जोंनिया माइनाव दख'रा माइनाव दख'रा गुदि बाथौ आफादनि सिङाव बेन्दोंआव थायो आरो जोंनि खाखरमारि गामिया ओमफ्राय थुंग्रि गानाय मोसाखांबाय गामिनि नालाय गान खननाय मोसानायाव बारा माबा गैथ'आ आरो अब्लाबो मोसाबाय दामगिरि बिथांमोना दामगासिनो ओरैजाय दामगिरि बिथांमोन नैबे जथा दामग्रा सुग्राफ्रा नै जोंनि गामिनिनो बिसोरो खाखरमारि गामिनि मोजां जादों मोसानायाव बारा माबा एक्सपिरियेन्स गैथ'ला ओमफ्राय भिडिअ खालामनो थाखाय मोसानाय जायासै आङो थांनाय बोसोराव मोसायाखै बै बोसोराव मोसादोंमोन बोसोरथाम मोसाखांबाय आं बोसोरनै गेप थाबाय देग्लाय बोसोरजों आरो देग्लाय मोसानो सानदोंमोन ओमफ्राय केमेरा खेबनाय जाबाय आङो थुंग्रि गानाय मोसाखांबाय गुसुङा मोनसेया
खैजिमा फनाय नै एबार ना खैजिमा फनाय जासिगोन नै खैजिमा फनाय Hatlap lagi garing nang ini. Pintu sabun sanji stop.
가서 가들라요. 나머지 가면 Sagalaw bonaay dayo
Yo langsung.